Good morning everyone. लोगोफोर नै गोबां खुवा खुदों दिनैबो. दासान्दि बोथोरानो एकदम सान्दुंआनो दुंला आरोना. नै नायनो हागोन नोंथांमोना. ओरैबायदि खुवा. बारायबोगासिनो दं दासो खुवाया. थप थाब सिरिदों आरोना नै गय दंफांनिफ्राय. गुफुर. ओइ आंना फाइबारा जिअ फाइबार. बिराद गुसु. अयथासार खुवा. मबाइलाव बारा सिनायबावासो. मेगनजों नायबा देन्जार नुखायो. माथो उन्दुबायसो? बोरमा दोस्लायदों नै धनिस्काया. दा फानफ्रे जाथारदै नोङो. बोरमायाबो उन्दुलायो दे. ओइ बोरमाया उन्दुलायोलै. फानजागोन नोङो गथ' नों अख्रा जादोंना नोङो हो? हुनै फेस हुनै. आयौ नै सौ हुनै सौ ओइ फानजागोन. नै बा जि खालामबाय थाबाय ओमफ्राय दे थांलाय. फै फानगोन. फैदो. उन्दुबायसो हनै बोरमाया उन्दुबाय. थाब जा अबाव थांसै बुम थांसै फैद'. था होमबालाय नोङो दे नों थाथ' दे. था आं थांसैसो. बिराद अख्राखा नायलाय. हनै आ होनबाय नै आइदि होनबाय हनै. अमाया नायदो अमाया आगैया अमाया. अमा फैलाय. अमाखौ नायनो फैलाय आगैया. आयौ आगैया फै अमा नायनो फैद'. आयै मा जाखो बेलाय? गाबनाया नै बोरमा दोस्लायनो दै सानस्रिलायो गाबनायानो. थांसैथ'. गाबावो नायलाय. गाबफ्लादों धनिस्काया गाबफ्लादों. फै थांसै. नाय गस्लाया मोसाबाय उनाव गस्लाया. ओरै बोख्रेबलायो गाबनो. नाय गस्लाया नायलाय नोंना हनै. हनै मोसाबाय हनै. मा बिलाय? वाव नै वाव what is this? Wow. मोसादों हनै. जि गाबफ्लाखायो मानसियानो थन. आया ओरै मोसादों हनै. मोसादोंना? थनबाय मोजां फुवारना हो राननायनि थाब. धनिस्काया आगै बादों. धनिस्काया आगै. ओरै फै. लाबो आं बानो लाबो. खारनाङा गोलैयो.
ชื่อเขาว่า